बाखि गोबां जोंनि गेजेराव सनितपुरावनो 720टा बर' गामिफोर दङ। दा बे 720टानि गेजेराव दिनै जोंनियाव दासिम 19टाल' गामिया सोसनजादों। 2025 मायथाइयावनो जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि जि बर' गामिफोरखौ बिटिआरआव सोसननाय खामानि बेखौ आबुं मावफुंगोन होननानै बुंदोंमोन। बिटिआरनि बायजोआव थानाय बिकेडब्लिउसिनि जि समस्या बेबो दिनै जोबाखै, बेखौ फोजोबनायनि बाथ्रामोन, नाथाय दिनै 5 बोसोर आबुं जाबाय आरो 2025 दिनै हाबबाय, 2024 जोबलांबाय, नाथाय दासिम बेबायदि खामानिखौ जों आबुं जानायखौ नुनो मोनाखै। गुबुन गुबुन जि इनफ्रास्ट्राक्चार जोंनि नांगौ गोनांथि बेफोरखौ सरकारनिफ्राय गायसननो नागिरब्लानो सोरबा सासे सानै आरटिआइ होनायखौ गिनानै दिनै बै अफिसारफ्रा गिना फावसायनानै थायो। दिनै 58थि दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसन सान आरो बे 58थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गोथार गायसन सानखौ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लानि सिङाव थानाय खैलाजुलि दख'रानि लकेश्वर गेजेर आरो गोजौ फरायसालिनि नैबे लांगोनायाव दिनै सानसेनि मेहेर गोनां हाबाफारिजों खुंफुंदों। आरो बे खुंफुंनाय हाबाफारियावनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि आरो खैलाजुलि ओनसोलनि दख'रानि मेलेमजिबि मानगोनां बिथांमोन बाहागो लानायजों दिनै हाबाफारिया फुंबिलिनि जे हाबाफारि बे मोजाङै मोजां जानानै थांबाय। दा बेनि गेजेरजों दिनै 58थि दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसन साननि गेजेरजों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बेखौनो बयबो रायजो राजा बिथांमोनसिम खावलायहरनो सानो जे जोनोम जाजेननायनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 58 बोसोराव आगान सुरबाय आरो बे 58 बोसोरनि जे मोनसे बैसो जाफैनाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै हारिनि जेंना जेंगोना बायदि बायदि थासारियाव दिनै मोगा मोगि जाबोदों आरो बै मोगा मोगि जाबोनायनि बेलायाव दिनै हानायसेबां दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै खामानि मावबोदों। बर' हारिखौ रैखाथि होनांगौनि थाखाय, बर' जाथिखौ गोजौ फारसे लांनांगौनि थाखाय, बर' जातिखौ मुलुगाव सिनायथि होनांगौनि थाखाय राव हारिमु थुनलाइ गाननाय जोमनाय आबाद बिथिं फारफ्रोमबो बिथिङाव दिनै जौगानायनि थाखाय दिनै मोनसे जांख्रिखांनाय लाबोदों। दा सोलोंथाइ बिथिङावबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा उन जानानै थायाखै आरो बांसिन सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर लाखिनानै बर' बिजोंनि फरायसाफोर आरो फरायसालिफोरखौ नोजोर लाखिनानै दिनै मोनफ्रोमबो फरायसालिफ्राव दिनै सांग्रांथि मेल लाबोदों। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों सोलोंथाइ आरो आइजोफोरनि जि सांग्रांथि बायदि बायदि थासारिखौ लानानै दिनै सांग्रांथिखौ होबोबाय थादों। दा बेनि गेजेरजों दिनै जोंनि बर' समाजाव नुजाथिनाय माखासे बायदि बायदि समाज बेरेखा हाबाफ्रा दिनै दिन बांलांनो हमदों आरो बे दिनै दिन बांलांनो हमनाय जाथायफोरखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा निन्दा होदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ होबथानांगौनि थाखाय हाजासे खामानि मावदों आरो गासै रायजो राजा मेलेमजिबि गामि सांग्रां व्यक्तिफोरखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदों जे जोंनि समाज बेरेखा खामानिफ्रा जोंनि गामियाव जाहाथे जायगा मोना, जोंनि उन्दै उन्दै फरायफुबाय थानाय लाइमोनफ्रा जाहाथे गाज्रि थासारियाव लोब्बा थानानै गावनि जिउखौ गावनि समाजखौ जाहाथे नस्थ' खालामा, बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै खावलायहरदों आरो लाइमोनफोरखौबो जों खावलायदों फरायनाय बिथिङाव गोसो होनांगोन। दिनैनि मुगाया गोदान मुगा आरो बादायनाय मुगा, बे गोनोखोआरि बादायनाय मुगायाव दिनै जोङो जुदि गान्जा ड्राग्स बायदि बायदि समाज बेरेखा खामानिजों उन्दै बैसोआव हाबा जानानै जुदि जोङो न'खर संसार मोजां दालांनो हायाब्ला फैगौ समा जोंनि थाखाय जोबोद गिथावना। दा जायनि थाखाय जोङो लाइमोनफोरखौ खावलायदों मोजां लेखा फराय, मोजां लेखा फरायनायनि गेजेरजों फारफ्रोमबो बिथिङाव जौगानाय फैगोन, गियान फैगोन आरो बयजोंबो मानिजानाय फैगोन आरो समाजा मोनसे गोजोन थासारि फैगोन होननानै जोङो खावलायो। बर' हारियाव दिनै सोमावसारनाया गोबां रोखोमनि जाबोबाय, गोबां रोखोमनि बर'फोरनि सोमावसारनायनि गेजेरजों दिनै बिएसि बिटिसि एकर्ड जादोंमोन, नाथाय बै बिएसि एकर्डआव दिनै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला बा गुबुन गुबुन जिल्लानि बर'फ्रा दिनै जिबायदि राजखान्थि मोनथाय मोननांगौमोन जोङो बेबायदिखौ मोनाखै। नाथाय थांनाय समफोराव गोग्गोमै जिबायदि सोमावसारनाय थासारि फैयाथों मानो सनितपुर जिल्लानि रायजो राजाफ्राबो सोमावसारनायाव बाहागो लादों, उखैहाबनाय सोमावसारनायाव बाहागो लादों, राजा लामा होबथानाय सोमावसारदों, रेल लामा होबथानायाव सोमावसारनायाव बाहागो लादों बा बिभिन्न बायदि बायदि थासारिनि जि सोमावसारनाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो माहारिया हांख्रायनाय बायदिनो सनितपुर जिल्लानिफ्राय मैखोमै बाहागो लानाय जादों। नाथाय थांनाय समाव जोङो बेबायदि एकर्डआव जोङो थालांबाय आरो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि बिटिआर गोजोन गोरोबथा जाबाय, बे बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजोंबो दिनै खेबसेयैनो सनितपुर जिल्लाया दिनै बिटिआराव हाबनो हायाखै। नाथाय बिटिआराव हाबनांगौनि थाखाय जि मोनसे दफा एमअएसआव दिनै लिरनानै लाबोदों, 3.1 दफानि गेजेरजों सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि मैखोम बर' थानाय गामिफोरखौ बिटिआराव सोसननाय जागोन होननानै दिनै दफायाव दङ आरो बेबायदिनो दिनै थांनाय 2 बोसोरनि गेजेराव 2 बोसोर जाबाय एबा बिटिसि सरकारा दिनै गोदान सरकार जानाया 5 बोसोर जाबाय। दा बे 5 बोसोरनि गेजेराव दिनै मात्र 60टाल' सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' गामिफोरखौ सोसननो हादों। जिथु हा हुनिबो गोबां जेंनाफ्रा दिनैसिमबो कमप्लिट जाजोबाखै, मा फोरमायगोन? नंगौ, दा दिनै हा हुनि जेंनायाबो दङ। दा दिनै 60टा बर' गामिखौ 3.1 दफानि गेजेरजों सोसनबाय। दा बाखि गोबां जोंनि गेजेराव सनितपुरावनो 720टा
बर' गामिफोर दङ दा बे 720टानि गेजेराव दिनै जोंनियाव दासिम 19टाल' गामिया सोसनजादों दा बेनि साब भिलेजफोर थाबाय माखासे बेखौ लानानै एसे खमायगोन दा बे हिसाबै दिनै फैबाय थानाय समाव जिहेतु 58थि खुंगा 58थि बोसोरारि जथुम्मा दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझारनि दतमायाव खुंनो थांगासिनो दङ दा बेयाव जोङो खावलायदों थांनाय समफोराव बिटिआर खुंथाय आसाम सरकार बा दिनै जोङो सरकारा जि खावलायदोंमोन जे 2025 मायथाइयावनो जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि जि बर' गामिफोरखौ बिटिआरआव सोसननाय खामानि बेखौ आबुं मावफुंगोन होननानै बुंदोंमोन आरो बिटिआरनि बायजोआव थानाय BKWACनि जि समस्या बेबो दिनै जोबाखै बेखौ फोजोबनायनि बाथ्रामोन नाथाय दिनै 5 बोसोर आबुं जाबाय आरो 2025 दिनै हाबबाय 2024 जोबलांबाय नाथाय दासिम बेबायदि खामानिखौ जों आबुं जानायखौ नुनो मोनाखै दा बे मोनसे जोंनि गिदिर जेंना आरो बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसाफोरनि खुंगा 58थि बोसोरारि जथुम्मानि थान्दैमेलाव जों सनितपुर जिल्लाया गोख्रोङैनो बेखौ थांखि दैखांगोन दा बेजों लोगोसे जे नोंथाङा बुंदों जे हा हुनि जेंना नंगौ दिनै आसामाव बुङो बयबो बर'आ आसामनि सन अफ दा सयेल जोङो बे हानिनो फिसा जोङो आसामनि फिसा जानानै जों आसामनि थानाय थागिबि दिनै जोङो गावखौनो बुंनानै लानो जोंहा जेबो सिनाखि गैया मानोना दिनै बेयाव बोसोर बोसोर रायजो जादों नाथाय जोंहा दिनै हानि फोरमानलाइ गैया दिनै जोंहा जोंनि ओनसोलफोराव सरकारि अनुस्थान फसंथानफोर फैया मानोना जिखुनु थासारियाव जोंनि ओनसोलाव लामा दालां बानायनो नागिरोब्लानो सोरबा गुबुन साफा सानै सुबुङा मेगन सानानै दिनै RTI मारियो आरो RTI मारिनायखौनो गिनानै दिनै अफिसारफ्रा जोंनि ओनसोलफोराव जेबो मोनसे अनुस्थानफोर जेरै JJMनि दै लोंनायनि बेबस्था फरायसालि गायसननायनि बेबस्था मेडिकेल हस्पिटाल गायसननायनि बेबस्था बा लामा फाखा खालामनायनि बेबस्था दालां बानायनायनि बेबस्था गुबुन गुबुन जि इनफ्रास्ट्राक्चार जोंनि नांगौ गोनांथि बेफोरखौ सरकारनिफ्राय गायसननो नागिरब्लानो सोरबा सासे सानै RTI होनायखौ गिनानै दिनै बै अफिसारफ्रा गिना फावसायनानै थायो दा बेखौ जोङो दुखु फोरमायदों आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ जों खावलायहरगोन जे जोंनि ओनसोलफोरावबो जाहाथे सरकारि अनुस्थान फसंथानफोरखौ गायसननायखौ जाहाथे गोजौ लेभेलाव माबा मोनसे आयेननि गेजेरजों जाहाथे संबिधाननि गेजेरजों बेखौ खामानि मावनानै जाहाथे गायसनफैयो मानोना दिनै भारतआव फरेस्ट राइट एक्ट आयेनखौ दिनै लानानै फैबाय जायनि थाखाय दिनै भारतआव थानाय मोनफ्रोमबो ट्राइबेल एरियाफोर जेरावनाखि 2005नि 13 डिसेम्बरनि सिगां बिथांमोना रायजो जादों बै बिथांमोनानो हानि मोन्थायखौ मोनगोन होननानै दिनै बेयाव रोखायै लिरनाय दं आरो बेयाव स्कुल कलेज बायदि बायदि सरकारि अनुस्थान फसंथानफ्रा बेयाव जायगा मोनगोन होननानै लिरनाय दं नाथाय बे आयेन थासेयावबो दिनै जोंनि आसाम सरकारा दिनै जोंनि FRC एरियायाव दिनै बैखिनि गायसनथाय फसंथानफोरखौ मावनो नागिराखै बेजों थाखाय दुखुनांथाव बाथ्रा आरो बेनि थाखायनो आं खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफाद बिटिआर खुंथायखौ जाहाथे बिनि सायाव गोख्रोङै नोजोर लाखिनानै फैबाय थानाय समाव थाबैनो सनितपुर जिल्लानि हा हुनि जेंना FRCनि जेंना फरायसालिनि जेंना दङ सरकारि जायाखै आरो जोंनि ओनसोलनि जि लामा दालां जौगासारनायाव जाहाथे जेबो हेंथा गैयाजासे जोंनि ओनसोलखौबो जाहाथे जौगासारनाय फारसे आवगायलांहोयो अब्लासो जोंनि फरायसाफ्रा मोजां फरायनो खाबु मोनगोन आबादारिफ्रा मोजां खामानि मावनो खाबु मोनगोन जोंनि गामि ओनसोला मोजां जागोन आरो जोंनि गामि ओनसोला मोजां जायोब्लासो फरायनाय बिथिङाव जौगायोब्लासो आबादारिफ्रा मोजां आबाद मावोब्लासो जोंनि बर' समाजा जौगागोन बेखिनिखौ आं बुंनो जितु दिनै मेट्रिक आनजाद जानो थाङो फरायसाफोरखौ मा खालामो नंगौ जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे दिनैनिफ्राय SSLC आनजादा दिनै जाबाय दा आङो साफ्रोमबो सनितपुर जिल्ला आरो जोंनि आसामनि गासैबो खना खनला थानाय बर'फोरनि बर' बिजोंनि फरायसाफोर साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिनिसिम आङो सनितपुर जिल्ला एबसुनि जानानै आङो बयखौबो गोजोन हामलायनायखौ जासिहरदों मोजाङै जाहाथे आनजादखौ लिरनो हायो दा बेनि गेजेराव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मिशन नो फेल मोनसे थांखि लादोंमोन आरो मिशन क्वालिटि इडुकेसन मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन लादों दा बैबायदि गुबुन गुबुन मिशननि गेजेरजों फरायसाफोरखौ दिनै सांग्रांथि होदों मोजां लेखा फरायनांगौनि थाखाय आरो दिनैनि मुगाया बादायनाय मुगा बे बादायनाय मुगायाव दिनै 3rd डिभिजन 2nd डिभिजन बा खम बिबांनि पार्सेन्ट लानानै दिनै जोङो जोंनि जिउआव साक्सेस जानाया जोबोद गोब्राबसै दा बेनिखायनो बेस्ट अफ द बेस्ट दिनै मुलुगा नागिरदों जायनो बेस्टनिफ्राय बेस्ट जानो हायो बेखौसो दिनै मुलुगनि गुबुन गुबुन सुबिदायाव दिनै सुबिदा मोननायखौ जोङो नुदों दा बेखायनो जोंनि फरायसाफोरखौ आं खावलायगोन साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि नोंथांमोना जाहाथे बयनिबो गेजेराव बेस्ट अफ द बेस्ट जानो हायो आरो दिनै जोङो आसामनि टप 10 जोङो सनितपुर जिल्लानिफ्राय मोननो हायाखै बा गुबुन गुबुन अल आसामनिनो बर' बिजोंनिफ्राय दिनै बेबायदि मोननो हायाखै बिबुंसार ब्रह्मनि अनगायै दा बेनिखायनो आङो खावलायगोन देग्लायनि जे मेट्रिक आनजाद बेयाव कमल कुमार बान्थायावबो जाहाथे टप 10 आव सनितपुरनिफ्राय मोनो आरो आसामनि टप 10 आवबो जाहाथे जोंनि सनितपुरनिफ्राय जायगा मोनो बेनि थाखाय आं साफ्रोमबो फरायसाफोरखौ गोख्रोङै खावलायहरदों आरो मोजां फरायनो थाखाय आं खावलायहरदों